सोरबाफोर फैलांगौ फैसा बिगौ आं नुबाय थायो आं आबौथ'ना बिहाबो बिखानो थैनानैसैहाय आंखौ थैलायनायफै बेसे गोबाव जाखो गोबावसै मानसिफोर लुना फैदों ने औ स' बाव थायो नै आबैया ओमफ्राय दा जोबोद दुखुनांथाव बिथांमोना अराय सम जिउ गोलाव जाथों लं लिभ गल्डेन लांगुर थेंक इउ ब्रादार थेंक इउ स' माच ओमफ्राय बिखु ब्रादार सरलपारायाव जों ज' ज' उन्दुलायग्रा नंगौ हर थालायग्रा दा ब्रादाराबो जोंजों गल्डेन लांगुरजों हेल्प खालामबाय बिदिनो गावनि हानाय मानि डनेसन एसे हरनानैहाय बिथाङाबो जोंजों दंफैनो ब्रादार एसेबो थेंक इउ बुङो अके वेलकाम ब्रादारा मा बुंनो सानो बे इभिक्सननि सायाव स' एभिक्सन होनना बुङोब्ला बियो जों नुबाय थादों मिडिया एबा जों दिनै सफैदों आरो सरकारा निस्सय बिसिनि थाखाय माबा मोनसे थानो थाखाय एबा जुदि बे हानि थाखाय जुदि इमान बिदि एभिक्सन खालामदोंब्ला निस्सय बिसिनि फरायनाय बिसिनि न' बां बिसिनि थानायनि थाखाय एबा माबा मोनसे सिफ लेन्डनि थाखाय निस्सय सरकारानो बेखौ दायथ' लानांगौ आङो सानदों आरो हानाय माने गासैबो जोंनि बर' रायजोफ्रा एबा जोंनि समाज अनफारिफ्रा जेन' फैनानै बयखौबो हेफाजाब खालामो आं बेखौसो खावलायनो थाबाय गोजोन्थों ब्रादार थेंक इउ हेल' लोगोफोर आरोबाव खेबसेबाव नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय रुनिकाटा जेरैहाय रेन्जनि आन्दाराव थानाय आरो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे जायगायानो जाहैबाय 3 नं पाटैबारि बावैसो सिगां सप्तासे सिगां जे माखासे न'खरफोरखौहाय हा दखल खालामदों होननानैहाय बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय JCB लाबोनानै सिफायदोंमोन आरो बे ग्राउन्डआवनो आङो दंफैयो आरो दिनैहाय जोंनि माखासे गल्डेन लेंगुर मटर साइकेल बाइकार बिथांमोना दिनैहाय जों बे दुखुथिया व्यक्तिफोरनि थाखायहाय दिनैहाय रेसन होनो फैदों आरो बेजों लोगोसे जोंबो दंफैयो स' बेनिखायनो आं नोंथांमोननो देखायदों आङो बे स्पटआव दंफैयो आरो गोबां रायजोफ्रा दिनै ज' जानानै दङ बेजों लोगोसे गुबुन अर्गानाइजेसनफ्राबो दिनैहाय डनेसन होनानै बिथांमोननो होनानै थांबाय स' बिनिफ्राय आङो आसा खालामदों जे गोबां रोखोमनि अर्गानाइजेसनफ्रा दिनैहाय डनेसन होदों स' आसा खालामदों नोंथांमोनाबो निस्सय डनेसन खालामगोन होननानै स' बिदिब्ला आं भिडिअखौ नोंथांमोननो देखायलांबाय थानि खोथा फ्लेटआ नै बिरदों माने इण्डियानखौ मोजां मोनग्रा ओमफ्राय दाख्लै बावैसो बेखौ सिफायदों नै बेखौ सिफायखांनायनि उनावहाय बिथांमोननि न'आ नैबेफोरबायदि जायगायाव दंफैयो नै स' नै बेसेबां दुखुनांथाव न'खरसेयाव जों फैबावदों सबनो गासैबो मानसि नै जेरावबो दं नै स' सिफायजोबदों माने ओरैबायदि सिफायजोबदों फिसा गैया फिसौ गैया हारसिं ल'खानाया सोरबाफोर फैलांगौ फैसा बिगौ आं नुबाय थायो आं आबौथ'ना बिहाबो बिखानो थैनानैसैहाय आंखौ थैलायनायफै गोदोहाय खाग्राबारियावमोन बबे खाग्राबारि उगुरि खाग्राबारि औ बेनिफ्राय मा थाङा बोराया थैबाय दा गैया ओमफ्राय दा सोर दं बे न'आव फिसाफ्राबो गैया सोर थायो दा मालायफोरसो थाफैयो दा आं मिथियानो ओमफ्राय नों सोरजोंथो थादों आंनि हारसिंखा हारसिंखा औ बबेथो नोङोलाय हारसिंबोखा बबेथो नोङो बबेयाव थायो बबेयावथो उन्दुयो मानसिफोर लुना होफैदों हनेखौ मानसिफोर लुना फैदों औ बे आबैनि थाग्रा औ थोसाय नायहैनि थो मानसिफोर लुना फैदों ने औ स' बाव थायो नै आबैया ओमफ्राय दा जोबोद दुखुनांथाव माब्रै जायो माब्रै लोङो ओमफ्राय मा मावनानै जायो आबै नों मानसिफोर बिबायना होफैयो फैसाबो मानसिफोरसो होफैयो नोंसोर बायदियानो दे बे जाहैबाय No. 3 पाटैबारि बेयो जाहैबाय रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय दादगारि जायखौ जोङो दादगारि होनना बुङो दाख्लै थांनाय बावैसो सिगां बेखौ सिफायजोबदों नै दिनैहाय आङो दंफैयो आरो न'खर बाय न'खर जोङो थांदों आरो फैदों नायदों आरो बेरायदों स' जेरावबो बेबायदिनो नाख्रेबनाय JCBजों सिफायनाय जोङो नुदों आरो
न'खरफ्रा नै बेसेबां दुखुनांथाव जोङो नुनो हादों बेबो नै न'खरसे ओरैबायदि सिफायनानै गालांदों माने अबस्था गैया आरो मानसि थानो हानाय मा जेबो केपासिटि गैया आरो स' बिदिनो गासैबो न'खरफोरखौ सिफायजोबदों हा मा सै जाया गासैयावबो नै बायला सिला जानानै दंजोबो न'खरफ्रा स' बिथांमोना बबेयाव थागोन बबेयाव थाया एकदम सिन्था खालामनांगौ बेनो आरोखि आङो दायो दंफैयो नै जायगायावहाय ग्राउन्डआवहाय माने गासैबो न'खरफोरखौ सिफायजोबनानैहाय दिनैहाय नै अनासारि माने सोर बबेयाव थायो ओंखामा बबेयाव जायो बबेयाव दङ बबेयाव गैया जों मोनथिनो मोननानै सब माने गासैबो बायला सिला खालामजोब देलाय आं फन खालामहरनि हेल' हेल' हाखौ नांगौ बेनिफ्राय हनै न' बां गैला स' आबौआ बुंदों जाहैबाय हायाखौ नांगौ आरो न' बाङाखौहाय थाङो सासे सानै साथाम साब्रै सातजन सातजन ने ओमफ्राय आबौआ बबाव थायो नैबेयावहाय बाव थायो ने दुखुनांथाव बाथ्रा माने बार अखा फैब्लाबो बेयावनो उन्दुनांगौ जाहैबाय आरो दानि बोथोरफ्रा जोबोर गाज्रि नै बेयावनो नै स' जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो जेरै जोंबो माने सिफाय जानाय खालि सिफाय जानाय जों नुनो मोनो आरो बेयाव दंबावो नै गासैबो सम्पतिफोरखौ माने गावनि इम्परटेन्ट थिंसखौहाय खुला दोननांगौ जाहैयो स' जेरावबो बेबायदिनो दङ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा ओमफ्राय आङो नुनानै ओरैबायदि गावखौनो गाव दुखु मोनदों माने कन्डिसनखौ लानानै माखासे जोङो सानदोंमोन जाहैबाय जे सिफायनायनि आगोल जेन' बिथांमोनखौहाय माबा मोनसे शिफ्ट खालामनानै दोननो हायोब्ला गासैबो बायला जिला जाजोबनानै दङ बे न'फोरखौ जोङो नायोब्ला दुखु मोनो गोबाव समनिफ्रायनो गोबाव टाइम लादों बे न'फोरखौ बानायनो ओमफ्राय दिनैहाय सिफायना गालांजोब्बाय स' बेबायदि दुखु आरो जोंनो बेसेबां दुखु बिथांमोना मिथिगौ बेसेबां मा जानानै दङ नै नोंथांमोना आं देखायनि नै आयो जों स्पटआव सफैनायजों लोगोसे दायो माने जोङो लोगो मोनफैदों माने मोनसे रिलिफ मेटेरियल्स एफेक्टेड पिपल डनेटेड बाय अल बड' केथलिक एस'सिएसन गुवाहाटीनिफ्राय बिथांमोना दिनैहाय माखासे एफेक्टेड जानाय फेमिलिफोरनोहाय दिनै होफैदों गोबां दङ बेनिखायनो जोङो बिथांमोननि स' फाइनालि नेनानैहाय दिनैहाय जोंनि गल्डेन लेंगुर मटर साइकेल राइडार्स बिथांमोना दिनैहाय सफैगासिनो दङ आं नोंथांमोननो देखायगोन गल्डेन लेंगुर वाव गासिबो सफैजोब्बाय नै सफैजोब्बाय राइडार्स ग्रुपआ सफैजोब्बाय नै सफैबाय गासिबो सफैबाय नै मुवाफोर लाबोबाय बेयावहाय राइडार्स ग्रुपनिफ्राय स' गोबां मानसिफ्रा निस्सय थुलुंगानाय मोनदों नेबाय ओमफ्राय गुबुन ग्रुपबो दंमोन बेलेग ग्रुपबो दंमोन दे सफैबाय दे दे जों जायखौहाय जोङो बुङो होनो थार बे थारा सफैबाय नै मालाय गोजोन्थों मोजां दा दे गल्डेन लांगुर राइडार्स मटर साइकेल क्लाबनि जानायहाय गोजोननायखौ बावहरनाय जाबाय दा जोंनो बेहाय फैनायनि मेन थांखियानो बेनो दाखालाय आं खेबसे फैखांबाय क'क्राझारनि आं सेंग्राफोरजों फैदोंमोन ओमफ्राय आं नोंथांमोननो खोथा होलांखादोंमोन बे जोंनि नङा ओमफ्राय जोंनि क्लाबाबो फैगोन एबा सम लानानैहाय जोङो नोंथांमोननो माबा मोनसे हाथाराब्लाबो एसेखौ जों माबा मोनसे होफैगोन होननानै आं बुंलांदोंमोन दाखालि खोथा होलांदोंमोन थिग बिदिनो जों दिनैहाय नै जोंनि लोगोफोर जों बेहाय दंफैयो ओमफ्राय बेवहाय जों गोबां होनो हायाब्लाबो नोंथांमोननोहाय जा हायो होननानैहाय जोङो एसे माइरं 5 कुइन्टेलसो दङ ओमफ्राय आलु 3 कुइन्टेलसो दङ ओमफ्राय बिदिनो थाव दालि बेबायदि दङ दा बेखौनो नोंथांमोनहाय बे नोंथांमोननि खस्थ' एबा दुखुनि दिनफ्रावहाय
बेजोंनो एसे सहाय होनो होननानैहाय जों फैदों आरो ओमफ्राय बेहाय जोंनि गासैबो राइडार्सफ्रानो बेवहाय जोंजों फैनायफ्रा दा माखासे गेस्ट राइडार दङ ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनोहाय ओरैबायदि सोरबा सापर्ट खालामनाय दं आरो साथाम साब्रै मानसिफोर बिसोरो गावसोर हारसिङै माने फैनो हायियाव उसुबिदायावहाय लांफादोंनानै सोरबा 1000 1500 2000 बेबायदि हरनाय दं आरो दा बिथांमोननिखौबो जोङो लाबोफानानैहाय बेहाय जों माबानाय जाबाय ओमफ्राय सासे फंबाय दङ आं फंबायखौ नोंथांमोननि सिगाङाव खिन्थाग्रोनायसै नैबे बर्मानि बियो दा फंबायाबो आंजों कन्टेक्ट जादोंमोन ओमफ्राय बिसोरबो रायज्लायदों आरो जोंबो माबा मोनसे हैनो होननानै फंबाय आंखौ फन खालामहरदों आरोखि ओमफ्राय दा फंबायमोनाबो गावसोर होजोंहाय कालेक्ट खालामनानैहाय जोंजोंनो ज' बेहाय फैनाय जाबाय फंबायनि नामा धान बर' बार्मानि आरो बे बाक्सा दा आं बांद्राय गोबां बुंनो सानाखै जोङो नैबे नोंसिनि फाथैबारि गामियावहाय नुबाय थादोंमोन माबा निउस मिडियाफोरावहाय नोंथांमोननि दाख्लैनि इलेक्सनखौहाय जोंबो बेखायनो खेबसे गिदिंनानै फैनोसै होननानै नोंथांमोननि एसे दुखु दाहाफोरखौहाय सुफुंनो हायो नामा जोंबो एसेब्लाबो आरो बुरजाथ' हानाय नङा बेखौ साननानै जों जेनेबा एसे सावरायहैलायनि लानानै फैनाय जाबाय दिनैहाय जों बांद्राय बै दा सेक्रेटारिया होनलांखांबाय जों बांद्रायबो लाबोनो हाखायाखिसै जिखिनि हायो बेखौ जों एसे खांलायलायनानै जोंबो ज'नो बेखौ नोंथांमोननो एसे गथायफैनाय जाहैदों आरो दा बेखौ नोंथांमोनखौहाय गोसो गोथारै आजावगोन होननानै जोङो मिजिंथिनाय थाबाय दा जोंथ' मा होननो दा जानायाथ' जानानै थांबाय दा थेवब्लाबो एसे गोसोफोरखौ गोरा खालामलायनानै एसे बुजायलायदो जे दुखु दाहाबाबोथ' थानांथ'सिगोन आरो दा बेफोरखौहाय जुदि नोंथांमोनहा बोरैबाफोर जुदि मोनसे जायगाफ्राव ज' दोनलायनानै एग्जामखौथ' नों होखानांगोन नालाय दा नोंसोरो इसोरखौहाय बबेबा मोनसे जायगायावहाय ज' दाथ' फरायनायनिबो परिस्थितिफ्राथ' फरायथाव नंला न'फ्राव गैला दा नोंथांमोनहा बोरैबाफोर ज' मोनसे जायगाफ्राव खालामनानै फरायनायनि सुबिदाखौ खालामना होनो हायोब्ला एसे बेफोरखौ नोंथांमोना सानलायलायदो आरो उफायथ' गैला दा आङो बेखिनिखौनो बुंनानै जिरायथ'नोसै जे लेन्डलेस मानसिफोरनि जे थाफैनाय सरकारनि देखायाव जोङो बेबायदिनो जोङो रुसि जानानै थाफैनाय दा बेवहाय सरकारा जोंखौ बे हाग्रायाव थानाय हिसाबै जोङो गावसिनि आयेन बायदि बिथांमोना जोंनि न'फोरखौ एभिक्सन खालामनानै थांबाय आरो गोबां दुखु जाबाय गथ'फोरखौ लानानै अबाव थागोन अबाव मागोन मा जागोन आरो बबेयाव मा मावहैगोन बेफोरबायदि जानानै थाबाय थादों बेखौ नुनानै दिनै जाय राइडार ग्रुपनि गथ'फ्रा जोंनि बे 3 नं फाथैबारिखौ अननानै दुखु सुखु बेबायदिनो नायहैनो थांफैनायजों लोगोसे गोबां बेबायदिनो जोंनो जाग्रा मुवा माइरंफोर आलुफोर बेबायदि लाबोना फैबाय बेनिखायनो आं हाजासे हामबायसै फाइनालि जोङो सफैबाय आरो दायो गासैबो मुवाफोरखौहाय बोख्लायसिगोन ओमफ्राय जोंनि राइडार टीमा अलवेज जौगालांबाय थाथों ओमफ्राय जेब्लायबो सापर्ट खालामबाय थाथों जोंनि राइडार्स ग्रुपआ बेनो जाहैबाय गल्डेन लेंगुर मटर साइकेल राइडार्स बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ओमफ्राय चिफ जोंनि आदा मनज ओमफ्राय आरो सेक्रेटारिया जाहैबाय फैलाव बिदिब्ला आङो आसा खालामदों जेब्लायबो जिउ गोलाव जाथों आरो जेब्लायबो दैदेनलांनो हाबाय थाथों बेनिखायनो आं खावलायदों जे बिथांमोनखौ अलवेज जोङो सापर्ट खालामनांगौ बोख्लायसिगोन बेयाव जमा खालामगोन ओमफ्राय बेखौ रायजोफ्रानो राननानै लांगोन आरो लास्टआव आं मोनसे देखायबावनो गोसो जादों बे जाहैबाय बेप्टिस्ट चार्च ना आरो बेप्टिस्ट चार्च दङ मोनसेल' ओमफ्राय जेरखम ओमफ्राय गासैबो न'खरफोरखौ सिफायजोबनायनि उनावहाय दिनै बे मोनसे बेप्टिस्ट चार्चखौहाय माने गासैबो रायजोफ्रा जमा जानानै बेखौ रिकुवेस्ट खालामनायजों लोगोसे बेखौ सिफायनानै गालाङाखै बेखौ दोनलांदों बहुद थेंक इउ गालांनायनि थाखाय आरो नै राइडार्स ग्रुपआ दा आनलडिं खालामगासिनो दङ दङमोन जानाय लोंनाय बेबायदिनो जोंहा गोबाव समनिफ्राय नटिस होनायनि गेजेरजोंनो जोङो मावनो दांनो जेबो
उसुबिदा जानानै जेबो मावनो दांनो जोंहा आखायाव गैया जादों आरो मावनो जों थांनो हायाखै न'खरखौ नागारनो हायाखै बेफोरबायदि जानो थानानै गोबां खस्थ' मोननाय जादों आरो दाखालि अखा हानायफोराव माबोरै जाखो अखा हादोंमोन दा बबो अखा हादोंमोन दा अखा हानायाव जोङो बिराद दुखु जादों माने खायसे ओरै प्लास्टिक जिफोरखौनो ओरैनो माबा साबनानै थादों ओमफ्राय माखासे गथ' गोनांफोरखौ जोङो नैबे गोजान न'आव दोनफैनाय जादों ओमफ्राय माखासेया बेयावनो ओरैनो प्लास्टिक जिफोरखौनो ओरैनो गोजौआवहाय थिखांनानै उन्दुथ'नाय जादों दा जोंनोहाय गोबां मानसिया अनसुंथाइ होफैबाय दा जों खुब गोजोननाय मोनदों आरोखि रंजानाय दं जों जिबनाव दा जोंनि दुखुआवहाय जोंनि दुखुखौ बानफाफैनो थाखाय जोंहा रंजानाय दं आरोखि एसे मोननै फार्स्टआवहाय जोङो बे राइडार क्लाबनिफ्रायनो जोंनो बेबायदि तिरपाल होफैग्रोदों राइडार क्लाबनि क'क्राझार बनसुर बिनिफ्राय होफैग्रोदों सेकेन्डआवहाय जोङो क'क्राझार BBC निफ्राय बिबिद कमिटिनिफ्राय जोङो तिरपाल कम्बल होफैदों बिनिफ्राय जोङो बामोनगावनि आदि सन्थुस होननाय दं बिथाङाबो बेबायदिनो गम आथा जोङो होफैनाय जादों आदसा आरो बिनि उनावहाय नै दिनैहाय जोङो बे अल बड' केटेक BBC निफ्राय जोङोहाय दिनैहाय मा होनना बुङो बेबायदिनो माइरंफोर गानग्रा जोमग्राफोर जाग्रा लोंग्रा लाबोबाय आरोबाव दिनैहाय जोंनि बे राइजो क्लाबआनो बेबायदि जोंनो गोबां जाग्रा लोंग्रा होफैबावबाय बिनि थाखाय जों जोबथा रंजानाय दं आरोखि बेवहाय दिनैनि होफैनायाथ' जाहैबाय मा दं नामा सोरखारनावथ' जोङो खावलायदों माने जोंनो थाखाय बे जायगायावहायनो थागोन ओमफ्राय बे जायगाखौनो जोङो जेन सरकारा अननानै होयो ओमफ्राय जोंनि बे हाखौनो जोङो जेन स्टिल खालायना होयो सरकारा बेनिखायनो सरकारनिसिम जोङो खावलायहरनाय थाबाय फरायनाय गथ'फोरबोथ' दङ फरायनाय दा फरिखाफोर जाबाय नामा बिसिनि फरायनायनि थाखाय माबाफोर बेबस्था बहाय थानानै फरायदों बर्थमान दा बर्थमानथ' ओरैनो प्लास्टिक खोबनाय बे न' सिङावनो ओरैनो फरायलायगासिनो दङ खस्थ' मस्थ'आनो कारेन्टबोथ' गैखाया कारेन्ट गैया जाग्रा मुवाफोर होफैदों नै उन्दै उन्दै गथ'फोरनोहाय स' गासैबो उन्दै गथ'फोर गोबां दङ नै खस्थ' सोलिनानै दं बिदिनो दैयाबो बिराद गोजान बिदिनो स्कुलाव बेसेबांबा 3 किल'मिटार गोजान साइकेलजों दोनलांनांगौ जायो दा बिदिनो खस्थ' जानायनि थाखाय दा बिदिनो हनै फंबायफ्रा साबेसे दं न'आव साबेसे आंना दा फिसाफोर सानै दं फरायनाय दंना दासो फैगासिनो सासे स' जोङो खोनाबाय आरो नुबायबो उन्दै उन्दै गथ'फोर बहुद दङ ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्रा बिसोर जे गासैबो जोङो हानायमानि सापर्ट खालामगासिनो दं ओमफ्राय स' बिदिब्ला आं भिडिअखौ फोजोबनो सानबाय जोङो मोनथिना लानि मा मुवाफोर जोङो जोंनि गल्डेन लेंगुरनि सेक्रेटारि ना गल्डेन लेंगुरनि सेक्रेटारि फंबाय फैलाव बिथाङा फंनैसो मा मुवाफोर होफैखो माबोरै होफैदों बेखौहाय मिथिना लानि खुलुमबाय गिबि गिबियावनो दा आं दहायनो बुंलांबाय माने जों गोबां होफैनो हायाखै होननानै दा बेहाय माइरं 5 कुइन्टेल दङ ओमफ्राय आलु 3 कुइन्टेल दङ दालि एसे दं 1 मन ओमफ्राय थाव एसे दं आरो बेजोंनो माने जों गावबा गावनिफ्रायहाय खांलायनानै सोर बेसेबां हरनो हायो बेबायदि खांलायनानै जों फैदों आरो ओमफ्राय माखासे जायफ्रा जोंखौ मोजां मोनो बाहेरानि आरो बिसोरबो बुंहरदों आंनो बिदि हरफागोन सोरबा बुंदों आं बिदि हरगोन होननानै हरफादों आरो दा बिथांमोना हारसिं फैनो हाया खिन्थु जोंनि थ्रुयैहाय बिसोरबो हरफाबाय जोंनोहाय दा बिथांमोनखौबो आं नोंथांनि चेनेलनि थ्रुयैबो आं थेंक इउ बुङो ओमफ्राय बेहायनि रायजो राजा जेसेबांनाखि खस्थ' खालामनानै दङ दा खस्थ'खौ एसे लाथ'थोंसै बिथांमोना ओमफ्राय माबा मोनसे जागोनखौ जों आसा थाबाय आरोखि जोंनि गल्डेन लांगुर राइडार्स मटर साइकेल क्लाबनि जानानै स' अब्ला जोङो खोनाबाय सेक्रेटारि बिथांनिफ्राय अलवेज गल्डेन लेंगुर राइडार्स मटर साइकेल राइडार्स क्लाबा जिउ गोलाव जाथों ना मा होनो थेंक इउ ब्रादार दे लोगो मोनगोन अब्ला बेनो लास्ट फट' सेसन आरो जोब्बाय दा बिदाय लालायनोसै जोबनायाव फैबाय जोङो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नै उन्दै उन्दै गथ'फोर दङ गासिबो अब्ला न'खर मोनसेयाव आङो हाबदों नै जास्ट गासैबो भारा खराया बाहेरायाव दङ नै बेस्रा दै गैया लाइन गैया कारेन्ट गैया न'फ्रा सिफाय जाजोबदों नै जोङो नुदों ओमफ्राय बेजों गिर्जा मोनसे ओमफ्राय बेवहाय जोङो नुदों नै
सासे उन्दै गथ'आ बेवहाय फरायो माने दंजोबो नै बोनो जमा थायो ओमफ्राय लेखाफ्राबोनो दं नै बेसेबां क्लास जोङो नायनि दैमा मोसाहारि रल नाम्बार 35 क्लास 6 साबजेक्ट एमाइल बड' स' दुखुनांथाव बाथ्रा बिसो स' मा होनना बुंबावनो जोबोद दुखुनांथाव जोङो नुबाय आरो गल्डेन लेंगुरनिफ्रायबो बेबायदि अनसुंथाइखौ होफैबाय आरो बेनिखायनो आं भिडिअखौ जोबनायाव बेनो फोजोबनो सानबाय स' नोंथांमोना निस्सय हेफाजाब खालामो अब्ला बेनो लास्ट फट' सेसन आरो जोब्बाय दा बिदाय लालायनोसै जोबनायाव फैबाय जोङो बिदाय लाबाय स' अब्ला लोगो मोनगोन